Guys, welcome back to Jeny vlog. Diनै जोङो कार्बि उइथ फेस्टिभेलाव थांनो नागिरदों ना दिफुथारा लांसोआवहाय थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरो जाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानैल' थाङो साबस्क्राइब खालामनाङा बिसोरबो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय थ' बिदिबा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम स्किप दा खालाम लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय थ' बिदिब्ला कार्बि उइथ नों इखो मोजां मोनदों गुफुरखो मोजां मोनदों नों लानायखो नायदो रेड लिरनो थागोन दिपुटाउनाव शपिं खालामदों गाइस सारा कोड नायदों बिराद कोड दङ बेयाव गासिबो कोडानो कोड नै नोंथांमोना नाय गासिबो कोड साफ साइड है तो देव कभी वो मन में नहीं आता सीधे दूसरे पे चलती है मालिक ने क्या मतलब अगर फायदा है तो कम मंजूर है करोड़े के अंदर तो पैसा चाहिए बस इतनी बात है हमारी है हमारी टेकिंग बहुत अलग है एक काम है एक्सपीरियंस हो जाता नहीं मन भाई फेस्टिवल नेबा सो गाइस जों दा फेस्टिवलनि मेन गेटजों हाबलांगासिनो दङ आरोना ट्राफिक जाम बाथ' मा जागोनलै माला मोनहैबावनांगौ नायनो लुगैयो गाइस जि ट्राफिक बेसेबांबा गोजाननिफ्रायनो ट्राफिक माला मोनहैबावनांगौ मेन गेटखौ दाबो हाबहैनो मोनाखै अट'आ साइड मिनिटजों थांनांगौ आरोना परहुलिया आरो बेलेग साइडथिं इफाले जागा नाय नहीं जाने इफाले जागा नाय आरो इफाले जागा नाय आरो जागा नसे बेसां गोजान थांलाय इफाले जागा नाय इफाले जागा नाय इफाले तू जागा नाय आरो माने पार्किंग गारिखौ पार्किं खालामखांबाय जों दा फेस्टिभेलाव हाबलांगासिनो दङ गारि पार्किं बेफोरो गाइस बे गोजौ नुहुरनाय टावारा कार्बि मिउजियाम टिकेट दाननानै कार्बि मिउजियामखौ नायनो नागिरदोंमोन टिकेटखौनो दाननो हाया ओरैबादि भिर मानसिफोर नाय गाइस नैबे नुनाय स्टेजआव प्रग्रामा नन स्टप जाबाय थायो बायदिसिना प्रग्राम जाबाय थायो आरो setting up the high ground.
Các bạn yêu thương vào lên mình check rồi. Nó là cái mà cái thằng này cái thằng này là yếu tố Nep lok tai mate nangli kaciri lok tai sekarang nangli ciri nang nilok apa dia pania ben kepatur bong dia pan si nang tema pan pachini lo আমরা বাই ফ্রাই থা দিয়ে মানে 50 একটা বানাই দে হ্যাঁ না Kangon wale che kona kaidi pidora dia Juni juni okan ho singni tang hori khana rupai tang songi pha ibonam de di pha kanghole ahote lichum phare mane kanghole jo jong de jo jagong yaso jo jari chum phare ri mane kan hose na lasi banga me dum banga hanji sing hange sonala banga banga me dum banga hanji sing hange sonala Tanne. Cái nào không được? 우리 부담당 거네 부담당. 이게 의뢰인이 해줘.
जाबाय मानसि गाखोयो नामा? मानसि गाखोयो गाखोजायो टिकेट दाननानै गाखोयो नै गाइस बियो गेस अरनि बिलुन बियो बिराद गिदिरथार गाहायाव बास्केट दङ अर जोंनायनि गाहायाव बास्केट दङ बेयाव 15 जनसो मानसि गाखोनो हायो टिकेट दाननानै गाखोनांगौ Apa dia arena basket? Buklaibai, dulu mana? थांसिनो आरो So guys जों नायखांबाय बायदिसिना नायबावनांगौ दंमोन होमब्लाबो नायनो हाला बोथोरा बिराद गुसु नालाय बेनिखायनो जोङो जिखिनि नायनो हायो बेखौनो नायनानै जोङो ओंखारबाय दा थांफिननोसै न'आव